ससियेल मिडियानि दारै सोरबा नुसनोब्ला खोन्थाहर। हेलो लोगोफोर खुलुमबाय, आंनि मुङा अमृत बसुमतारी। नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय। जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, आरो जाय बिथांमोना अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आङो दिनै मोनसे इमारजेन्सि भिडिअ शुट खालामनाय जादों नोंथांमोन। बियो बाहेरायावसो एसे नयसफोरबो फैनो हागौ, दा नोंथांमोनहा एसे एडजास्टमेन्ट खालामलायबानो जाबाय। भिडिअआ मोनसे जाथायनि सायाव आङो लाबोदों। माने बेफोरबायदि जाथायाथ' मामुलि जाखाबाय जोंनाव, सानफ्रामबो जाफ्लेबाय थायो। अब्लाबो न'खरनिफ्राय खावलायनाय एबा बार बार खावलायहरनायाव आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा नोंथांमोन बे जाथाया मार्च दान 24-25निफ्रायनो सोलिबोनाय। बियो जाहैबाय माने सानै बिसि फिसायनि गेजेरावहाय माखासे जेंना नुजाथिनाय। बे भिडिअखौ बानायनो थाखाय आंनिसिम बुंहरदों सोमदोन बर'। बियो मिना बर' होननायनि असे फिसाय। दा सोमदोन बर'आ कर्नाटकायाव थायो होननानै बुंनानै लाहरदों। मिना बर'आ थांनाय 24-25निफ्रायनो मोनसे जायगायाव आलासि जाहैदोंमोन जाहैबाय। दा बिनिफ्राय न'सिम गिदिंबोफिनाखै, बेनि थाखायनो सोमदोन बर'आ गोबां टेनसनाव दं, एबा सोमदोन बर'नि न'खरा गोबांथार दुखु मोननानै दं। बेनिखायनो बिथाङा खावलायदों जे सोरबाफोर रायजो राजाफोरा बबेहायबाफोर नुसनोब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोनहा बेखौ जे जानबुं नाम्बार होगोन बे जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम आं गुरैयै खावलायहरबाय। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जोबोद टेनसनाव दङ। दा बे मिना बर'आ माने बबेबा जायगायाव थाखोमानानै दङ बायदि सन्देह खालामदों। आरो मिना बर'आ फेसबुक पेजबो सालायो। बिथांनि फेसबुक पेजआ जाहैबाय रियान नार्जारि। दा बियो बे फेसबुक पेजावहाय गोबांथार रिल्स बा स्ट'रिफोर आपल'ड खालामगासिनो दं होननानै बुंदों। अब्लाबो बियो न'खराव सावरायहराखै, गावनि फिसायजों रायज्लायहराखै। दा बिनि जाहोनाव फिसाया गोबां दुखु जानानै दं। बे जाथाया नोंथांमोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि दुवारखुसि गामिनि। नोंथांमोन गामि लानायफोरावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा हो। आरो आं बेखौनो खावलायहरगोन, आंनि भिडिअ नायगिरि रायजो राजा नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोनहा थाबैनो गोरोबलायफिननो हायो। आरो आङो मिना बर' बिनानावखौबो खावलायहरो, नोंथाङाबो थाबैनो न'आव कन्टेक्ट खालामनांगौ एबा न'सिम फैनांगौ। बेफोरबायदि नोङो खारनानै थानाय बा माबा मोनसे जायगायाव थाखोमाहैनाय बा सोरजोंबा बबेहायबा थांनाय, बेफोरबायदिया माने मोजां नङा। दा बे भिडिअनि गासै रिक्स एबा दायथ'आ सोमदोन बर'नि आखायाव थाजोबगोन। बे भिडिअ बानायनायावहाय आंनि जेबो दायथ' एबा रिक्स गैया। मानो होननानै बुङोब्ला सोमदोन बर'आ आंखौ बे भिडिअखौ बानायनो थाखाय गाव फुल दायथ' लानानै हरनाय जादों। आरो लोगोसे आङो बे मिना बर'नि फट'सफोरखौ भिडिअआवहाय फुल स्क्रिन आङो दिन्थिनानै होनाय जागोन। दे बिदिब्ला नोंथांमोन, बे सोमदोन बर'आ आंनो सुंद' भिडिअ बानायनानै सेन्ड खालामहरदों। दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दे बिदिब्ला स्टार्ट खालामदिनि। खुलुमबाय रायजोफोर, आंनि मुङा सोमदोन बर', गामिया दारकुसि, डिस्ट्रिक्ट बाक्सा। आंनि हिन्जावनि मुङा मिना बर'। थांनाय मार्च दाननि 25 तारिखनिफ्राय गोमानानै दङ। बियो नाग्रोजुलि कातालबारियाव बिबैलानियाव आलासि जानो थांदोंमोन। न'आव फैनो होननानै ओंखारबोदोंमोन। बै समावनो न'आव मोनफैयाखै। सोरबाफोर नुयोब्ला कन्टेक्ट खालाम। बबावबाफोर हाबसोनानै दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला हिन्जावा बहाबा हाबसोखामानानै दङ। दालागै बहा दङ बेखौ मिथिमोननाय जायाखै। ससियेल मिडियानि दारै सोरबा नुसनोब्ला खोन्थाहर। बिखौ न'आव लाबोफिननो नाजागासिनो दङ।
मायाव दङ मायाव गैया बेखौ मिथिनाय जायाखै दाबो। मानसिया हाबसोखोमानानै दङ।